बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। अनजालि बसुमतारीखौ हानजायारि जिनाहारि खालामना जिउ फोजोबनाय दायनिगिरिफोरखौ खाबाय। दरं जिल्लानि नौमाटायाव थांनाय 2 एप्रिल खालि जुखामनि आबाद थिलियाव सासे हिनजावसानि गोथै देहा बोखांनो हादोंमोन। गोथै हिनजावसाखौ उदालगुरि टाउननि अनजालि बसुमतारी होननानै सिनायनाय जादों। बे जाथायखौ लानानै ओनसोलनाङै दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। बेबादिनो थांनाय समबारनि हराव गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों काछारिपारा जंगल गामिनिफ्राय 2 दायनिगिरिफोरखौ हमनाय जादों। हमजानाय 2 दायनिगिरिखौ आब्दुल बारेक आरो आबुल हुसेन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगां दलगाव पुलिसआ आब्दुल जबर अबिदा खातुन आरो बादशाह आली मुंनि 3 दायनिगिरिखौ खादोंमोन। हमजानाय दायनिगिरि आब्दुल बारेकआ पुलिसनि सिगाङाव सिमान जानानै बुङोदि थांनाय 2 एप्रिल खालि मोनाबिलि समाव हिनजावसाखौ उदालगुरिनिफ्राय खावनानै लाबोदोंमोन आरो जुखामनि आबाद थिलियाव हानजायारि जिनाहारि खालामनानै बुथारदों होनना। मैया दलगाव थानानि साब इन्सपेक्टर मुक्तार रेहमान, ऋषिकेश बर्मन आरो दलगाव थानानि आइसि श्रीरथ बैसोनि दैदेननायजों 5 दायनिगिरिखौ आदालताव हाजिर खालामनानै जोबथेसालियाव दैथायहरबाय।